खुलुमबाय। दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि, लिरगिरि आरो थुनलाइ सिबियारि राजखान्थिगिरि चरण नार्जारिया दिनै जोंनि गेजेरनिफ्राय अरायसमनि थाखाय बिदाय लाना सोरगोआरि जालांबाय। मोनसे समनि पिटिसिएनि गोख्रों दैदेनगिरि, मावथि आरो गाहाय नेहाथारि बिबान रुजुना मैखोमै हाबा मावबोनाय बारग' एमपि, बारग' एमएलए आरो मुंदांखा थुनलाइ सिबियारि, हारि अनफावरि आरो लिरगिरि क'क्राझार सहरनि थागिबि चरण नार्जारिया आरो बे बुहुमाव गैलिया। गोब्राब बेरामाव भुगिनानै गुवाहाटी नोगोरमानि डाउन टाउन हस्पिटालाव दिनै फुंबिलि 4:30 रिंगासोआव अराय समनि थाखाय हां बोयो। बिथांनि अबथिरायै जिउ गोमानायखौ बर' थुनलाइ आफाद, बर' माहारियारि आफाद एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बिनि थाखाय इसोरनि सेराव आरज गाबो। सोरगोआरि गेदेमा दैदेनगिरि आगोमा जिउ गैयै गोथै देहाखौ क'क्राझार सहराव थानाय हाथिमाथा मैदेर खर'आव जोबथा मान बावनाय जायो। क'क्राझाराव दैबानानि महरा गिख्रंथाव महर लादों, जायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ नुनो मोन्दों। थांनाय मोनाबिलिनिफ्राय दासिमबो नागारनो रोङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दैबानाजों लोमसाव जायो। लोगोसे बड'लेण्डनि उथुमै क'क्राझार सहरावबो दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों। ग्रुम ग्राम अखा खोरोमनाय आरो दसेबो थाद'नाय गैयै अखा हानायनि जाहोनाव थांनाय मोनाबिलिनिफ्राय क'क्राझार ओनसोलनि UN एकाडेमि, जोहोलाव दैमालु र'ड, आसाम अइल क'क्राझार बिटिसि ट्रेनिं सेन्टार, 129 नं बेटेलियन, CRPF केम्प, MRM मेम'रियेल हस्पिटाल, रुपाथि नोगोर, सान्थि नोगोर, गौरां दैसानि साखाथि फाखाथि ओनसोलफोराव दैबानानि थासारिया गिख्रंथाव महर लादों आरो थागिबि ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोखौ जिंगा सिहोदों। क'क्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय गौरां दैसाया भुटान हाजोनिफ्राय बोहैनायाव दैनि बिबाङा बारायबोनायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि गासैबो न'-बांखौ खहा खालामो आरो दैबानाजों मोगा-मोगि जानाय दुखुथिया नखरफोरखौ दिनै बेलासि समाव आसाम पुलिसनि SDRF दोलोआ बोखांना हेफाजाब खालामो।